खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गिख्रंथाव मोनसे ट्रेन जाब्रबथाया जायो सोनाब बंगनि जलपाइगुरिनि साखाथियाव कान्चनजंगा एक्सप्रेस रेलगारि लाखिबाय थानायखौ खिथु उननिफ्राय फैनानै गंसे मालगारि ट्रेना सौग्रावफैनायाव बे जाब्रबथाया जायो। दासिम बे जाब्रबथायाव सा 15 नि बांसिन सुबुङा जिउ गोमायो। दिनै फुंनि 8 रिंगा 55 मिनिटसोआव बे जाथाया जादोंमोन। मालगारि ट्रेननि लक' पाइलट लोगोसे लोगो लक' पाइलट आरो कान्चनजंगा एक्सप्रेस ट्रेननि गार्डआबो बे जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जायो। जखम जानाय आरो गोब्राबै जखम जानाय पेसेन्जारफोरखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिफ्राव थिसनथाय होनाय जाबाय। बिफाना माखासे हेल्पलाइन नाम्बारबो फोसावदों। नै बङाइगावनि हेल्पलाइन नाम्बारा जादों 9435021417 आरो 9287998179। निउ जलपाइगुरिनि हेल्पलाइन नाम्बारा जादों 0628780178 आरो सियालदानि हेल्पलाइन नाम्बारा जादों 03323508794 आरो 03323833326। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों माबायदि गिख्रंथाव जाथाया जालांदों। कान्चनजंगा एक्सप्रेस लाखिना थानायखौ खारबोबाय थानाय मालगारि गंसेया सौग्रावफैनायाव खिथु उनजों सौग्रावनायाव बे जाब्रबथाया जायो आरो गिख्रंथावै बे जाब्रबथायाव सा 15 नि बांसिन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों आरो बे जाब्रबथायाव सा 60 नि बांसिन सुबुङा गोब्राबै जखम जानो गोनां जायो। दासिम गोब्राबै जखम जानाय आरो जखम जानाय सुबुंफोरखौ बोखांनायनि राहा लादों आरो देहा फाहामसालियाव थिसनथाय होनाय जाबाय। একেবারে কিন্তু ট্রেন লাইন থেকে অনেকটা ছিটকে পড়েছে। তার পাশাপাশি একটি প্যাসেঞ্জার ট্রেনের যে বগি রয়েছে সেই বগিটি একেবারে রেল ইঞ্জিনের মাথায় উঠে গিয়েছে। তো বুঝতেই পারছেন যে কতটা ভয়াবহ এই মুহূর্তে দুর্ঘটনার ছবি আমরা তুলে ধরছি। ইতিমধ্যে আরও কিন্তু আরও তুই একটা দেখ এখান থেকে কোনো গাড়ি খুব কম্প্রোমাইজ করা যায় কিনা 5,000-7,000 लाख। कंचन गाड़ी का एक्सीडेंट हो गया रास्ते में सवारियों को निकालते हुए। मर गया